माने बड'लेण्ड आरो बिदर्भ दाबिखौ लानानै भारत सरकारनि खाथियाव बे जेंनाखौ गोख्रैनो सुस्रांनांगौनि थाखाय मोनसे धरना हाबाफारि माने बाहाय लाफैदों आरो बेवहाय कुकिलेण्डनिफ्रायबो फैदों गरखालेण्डनिफ्रायबो फैदों आरो भारतबर्षआव मोनसे आलादा रायजो बिग्रा आफाद NFNS दङ नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट्स बेनि जाय कनभेनर बिथाङाबो फैदों तो जों बेखौनो बुंनो नागिरदों जे 2014 सनाव मोदिया गावनि इलेक्शन मेनिफेस्ट'आव मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन जे बड'लेण्डखौबो गरखालेण्डखौबो बिदर्भखौबो बुन्देलखंडखौबो दा बिदिनो जेसेबां आलादा रायजो बिदों BJPआ सरकाराव बा क्षमतायाव फैयोबा गभर्नमेन्ट दानो हायोबा सुस्रांनानै होनाय जागोन होननानै जे कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ दासिमबो लाखियाखै तेलेंगाना जालांबाय नाथाय गरखालेण्डनि जेंनाया जोबाखिसै बड'लेण्डनि जेंनाया जोबाखिसै दासिम बड'लेण्ड जेंनाखौ लानानै गोबां खेब रायलायनाय जाबाय दासिम जेनेबा NDFB प्रग्रेसिभजों रायलायनायनि बाथ्राखौ जों जुदि नायहरोबा फ्राय 2005 मायथाइनिफ्राय मोनसे सान्थि आल'सना जाबाय थादों आरो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय भारत सरकारा रायलायबाय थादों होननानै बुंदों खिन्थु 2005 मायथाइनिफ्राय दिनैहाय 2020 मायथाइ फैनोसै जे 15 बोसोर थांबाय बेवहाय भारत सरकारा दिनै मोनसे इलेक्शननि मोनसे खेला एबा ड्रामा बादिल' बेखौ बाहायनानै बड'लेण्ड जेंनाखौ सुस्राङाखै दाबो बिनि थाखायनो दिनै दिल्लीयाव बे हाबाफारियाव जयै बिदर्भजों बे हाबाफारिखौ लाफैनो गोनां जादों आरो बेवहाय आंबो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांजानो लुबैयो जेला बड'लेण्डनि दाबिनि गेजेरजोंनो आन्दलनजोंनो फैनाय सासे सुबुं हिसाबै आंबो आंनि बिथिंनिफ्राय दिनै मदद होफैदों आरो बाहागो लाफैदों दिनै बड'लेण्ड बिनायाव बड'लेण्डआ बबेबा मोनसे आफादनिल' दाबि जानानै फैयाखै बा बबेबा मोनसे अर्गानाइजेसनाल' बेखौ लानानै मावलांबाय थानांगौनिबो खुनु जाहोनबो गैया नाथाय दिनै समा थिनदों मा जोङो हारिनि सार्थ'आवनो एबा बै ओनसोलनि गोजोन थासारि जौगानायनि सार्थ'आवनो बे जेंनाखौ जोङो खेबसेबाव ज' फोजोबनो थाखाय खामानि मावनांगौनि मोनसे गोनांथि जानानै फैबाय नाथाय दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा दासिमाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलावनो जा एबा आसामावनो थानायानो जा बर'फोरनि आफादफोरा गोबाङानो दाबो बे जेंनाजों लोब्बा थानो हायाखै राजनैतिक दलफ्राबो गुबैयै BPF हान्जाया दा आसामाव मोनसे BJPनि लोगो सरकार दादों लोगो नांनानै आरो BTCखौ बिथांमोनानो सालायगासिनो दङ आरो दिनै बिथांमोना जुदि आखाइ होनायमोनब्ला बे जेंनाया दासिम एसेबां गोलाव सोलिनानै थानाय नङामोन नाथाय दासिमबो बिथांमोना गोसो गोरबो सिंनिफ्रायनो ओंखारबोनानै बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय हाबा मावनो हायैया बेयो बिराद गिदिर मोनसे सेटबेक आरो बे जे मोनसे जोंनि थाखाय जे माने माइनास पइन्ट होननानै जोङो बुंनानै लानो हायो जायनि थाखाय आन्दलनाबो जोंहा सोलिबाय थानो गोनां जादों दा बिदिनो आं मोनसे खावलायनोसो लुबैदों जे आगोल समफ्राव सोमावसारनायाव लोब्बा दङमोन ना गैयामोन बे बाथ्राया आलादा बाथ्रा 2003 मायथाइयाव BLTआ जेब्लानाखि सुक्ति खालामदोंमोन बे समावबो नाथाय बर'नि गासै आफादा सोमावसारनायजों लोब्बा गैयामोनब्लाबो बयबो लोगो नांनानै बे सुक्तिखौ मदद होनायनि थाखाय सुक्तिया जाफुंफैदों इभेन NDFBआ बै समाव सिजफायारबो खालामाखैमोन 2003 मायथाइयाव नाथाय बिथांमोनाबो बे BTC सुक्तिखौ हेंथा होआलासिनो मोनसे माबा खालामदोंमोन माने मरेल सापर्ट होबोदोंमोन जि जादों हारिनि थाखायनो जादों होननानै दिनैबो दा गासैबो बर'नि आफाद ट्राइबेलफोरनि आफाद एबा गुबुन गुबुन हारिनि आफादफ्राबो बै ओनसोलाव सान्थि लाबोनांगौनि थाखाय डेभेलपमेन्ट लाबोनांगौनि थाखाय आरो गोलाव बोसोर थांनानै थानाय मोनसे जेथोगोनां जेंनाया जोबनांगौनि सार्थ'आव बयबो गोदान मोनसे दृष्टिभंगिजों थांखि लानानै फैनानै मदद होलायनो गोनां जादों आं बेखौसो खावलायनो लुबैयो खौसेया मोनसे बयनिबो लुबैनाय मोनसे आयदा बयबो बुङो बेखौ नाथाय सोमावसारनायनि थिउरिया बुङो सोमावसारनायनि माने जारिमिना बुङो बे ओरैनो मोनसे खुगानि रावजों एबा
खौसे नांगौ होननानै खौसे नांगौ बा खौसे जानाय आखाइ हमलायनायनि खौसे जानाय बेजों खौसेथिया मालाबाबो गोजोर जाया खौसे जानो थाखाय मोनसे इसु नांगौ मोनसे थांखि नांगौ थांखिखौ लानानैसो खौसे जानो हायो राजनितिखौ लानानै रावबो खौसे जाया एबा दस्रा जिनिसखौ लानानैबो दस्रा आयदाखौ लानानैबो रावबो खौसे जाया नाथाय सोमावसारनायखौ लानानै आरो जाथिनि जेंनाखौ लानानै मोनसे खौसे जानो हायो आरो खौसे जानांगौबा बे सोमावसारनाय आरो हारिनि जेंना जिहेतु दा भारत सरकारा बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि मोनसे बाध्यतायाव सफैदों भारत सरकारा पलिसि लानोबो गोनां जानो हासिगौ बारा गोबाव हयतोबा नांनाय नङा भारत सरकारा मोनसे थांखि लानो गोनां जानो हासिगौ दा थांखि लानायनि मोनसे समाव बयबो जुदि बे इस्युखौनो बेस खालामनानै खौसे जालायनो आवगायबोयोबा खौसेया खुनु मोनसे बेले बेजे गैयालासिनो जालांनो हागौ नाथाय राजनितिक खारनाव सोरखौबा मन्त्रि बानायनो सोरखौबा एमपि बानायनो सोरखौबा चिफ बानायनो एबा बबेबा पार्टिनो क्षमता होनो होननानैल' खौसे जानो जुदि खावलायोबा बे खौसेया मालाबाबो जानो हाया गोजोरबो जानो हाया नाथाय जोङो सोमावसारनायनि नामाव बड'लेण्ड जेंनानि नामाव जोंनि हारिनि इसुनि नामाव खेबसेबाव जयै खामानि मावलायसै होननानै सानलायोबा खौसे दाबो जायो आरो बारा सम नांगौ आरो बेनि सायावसो साननो थाखाय आंबो